एबसुआ जन्म जाजेननायनिफ्रायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि थुनलाइनि हारिमुनि रांखान्थिनि समाजखान्थिनि आबाद बिथिङाव हारिमु बिथिङाव जे जौगानाय लाबोनो थाखाय जिरायनाय गैयाजासे अहरह खामानि मावबोदों बे बाथ्राया जों दिनै जाहिर खालामनानै लानाय बाथ्रा नङा। आरो जायफोर दिनै जे राजखान्थिनि मोनसे हावायाव बाराव बिथांमोना जन्म जादों, राजखान्थिनि हावायाव बिथांमोना जन्म जानानै जे सोरबा बबेबा मोनसे राजखान्थिखौ फोथांनायनि एबसुखौ बरनाम होनायनि सरकारखौ बरनाम होनायनि ब्लेमाव जे खामानिफोरखौ मावदों बे बाथ्राखौथ' रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। लादों लोगोसे बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेबो मावनो हायाखै होननानै बिथांमोना बुंदों। माबाफोर बुंनो सानो नामा नोंथाङा? बेथ' बुनसुनि हाबाफारिया जे रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायगासिनो दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि सोमोन्दै बिजोंनि सोमोन्दै जे जन्म जाजेननायनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादा अखल रावनि खोथाखौल' जोङो सानाबालासिनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गारजेननि रलखौ लानानै जे खामानि मावबोदों आरो बे बाथ्राया दिनैनि मानगोनां दिपेन बर' दैदेननाय एबसुनि बाथ्राल' नङा। एबसुआ जन्म जाजेननायनिफ्रायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि थुनलाइनि हारिमुनि रांखान्थिनि समाजखान्थिनि आबाद बिथिङाव हारिमु बिथिङाव जे जौगानाय लाबोनो थाखाय जिरायनाय गैयाजासे अहरह खामानि मावबोदों बे बाथ्राया जों दिनै जाहिर खालामनानै लानाय बाथ्रा नङा। आरो जायफोर दिनै जे राजखान्थिनि मोनसे हावायाव बाराव बिथांमोना जन्म जादों, राजखान्थिनि हावायाव बिथांमोना जन्म जानानै जे सोरबा बबेबा मोनसे राजखान्थिखौ फोथांनायनि एबसुखौ बरनाम होनायनि सरकारखौ बरनाम होनायनि ब्लेमाव जे खामानिफोरखौ मावदों बे बाथ्राखौथ' रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। मैया दाख्लैसो बनसु थामहिनबा राजखान्थिनि जे हावायाव जन्म जानाय जे बिथांमोना एबसुखौ ब्लेम होनाया जे बेसेबां गोथौ जेरै दैनि जे ना बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। दिनै नोंथांमोना नाय दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि थुनलाइनिखौ लानानै जे गासैबो जे समफोरावनो जे हाबा मावबोदों, बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो लाखिनानै जे रावनि बिजोंनि थाखाय दिनै सरकारजों दिनै रावखौ बोरै फोथांनांगौ बिनि थाखाय जोङो जयै खामानि मावबोदों बे बाथ्राखौथ' बयबो मिथिगौ। दा दिनै पस्टार लिरनायनि बाथ्रायाव बा नोङो बबेबा मोनसे दखान सहरनि बा नों अफिसाव लिरनायनि बाथ्राखौल' सानाबालासिनो बनसुआ मानो बे बाथ्राखौल' सानदों? हानोबा बिथांमोना जोंनि ग्रेटार इन्टारेस्टआव जाथिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना खामानि मावनांगौ बे बाथ्राखौ जोंबो बरायगोन। नाथाय राजखान्थिखौ लोब्बा लानानै राजखान्थिनि मुलाम्फाखौ नोजोर बोनानै एबसुखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसे सरकारखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसे आफाद दल संगठन दिफेन बर'खौ रायनाय बेखौ खालामाबालास्लायनो जों खावलायगोन जे बिथांमोना बर' हारिनि आदर्शखौ सानस्रिखौ बिथांमोना सानमारनानै खामानि मावदोंब्ला बिथांमोना गमामा सोरखौबा सोंखारियाबालास्लायनो एबसुखौ मुं खारियाबालास्लायनो जाथिनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांबाय था जों बेखौसो हास्थायो। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनिबा बुंनाय सोरनिबा माने सोंखारिनायखौ जोंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधान दं, दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजा दं, आफाद दं। बे संबिधान मथे जोङो बर' हारिनि थाखाय मावलांगोन आरो बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायलांबाय थागोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।